चिराङावबो सरखारि फरायसालियाव फरायनाय थाखो 9 नि फरायसाफोरनो आसाम सरकारा सीएम स्पेशल स्किम आसनिनि गेजेरजों साइकेल रानना होदों। आसाम सरकारा फरायसाफोरखौ फरायसालियाव थांनायाव जेंना जायैनि एबा इयुनखौ साननानै दिनै गासै जिल्लायावनो 9 थाखोआव फरायनाय सरकारि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनो बेसेन नाङाजासे साइकेल रानना होयो। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए जयन्त बसुमतारी, अजय रय, इएम रन्जित बसुमतारी, जिल्ला बेंगिरि पि बिजया भास्कर रेड्डी मोननि आखाइजों गासै 50 सा फरायसाफोरनो साइकेलखौ गथायना होयो। गासै चिरां जिल्ला हिसाबै 8061 फरायसानो साइकेल रानना होयो। आसाम गभर्नमेन्टनि मोनसे अनगयिं मोनसे प्रजेक्ट बियो आरो साइकेलखौ होबोबाय थानाय जादोंमोन। देग्लाय मोनसे रायलायनाय जादोंमोन जे जोङो साइकेलखौनो होनो ना माबा मोनसे बेटार मोनसे अपसन दं, नाथाय थाङै थुङै साइकेलानो बेस्ट। मानो होननानै बुङोबा गोजान गोजान जायगानिफ्राय दाबो फरायसालियाव फैयो फरायनो थाखाय आरो बिसोरो माने दिनैहाय जाथायतनि मोनसे एसे असुबिदानि खोथा दं, गारि घोड़ा जेरावबो थांजोबा। थ' बिसोर क्लास 9 आव फरायनाय लोगो लोगो मोनसे इम्पर्टेन्ट स्टेजाव फैयो इडुकेसननि। बेवहाय बिसोरखौ एसे हेल्प खालामनाय जायोबा मोजां होननानै साइकेलखौ होनाय जादों। प्राय 3.5 लाखनिफ्राय बांसिन क्लास 9 नि सात्र सात्रिफोरनो साइकेल राननाय जाबाय आरो चिराङावबो बे मथे राननाय जाबाय प्राय 8,000नि बांसिन। दा बेनि दारैहाय सात्र सात्रिफ्रा लाभ जागोन निस्सय, खारन स्कुलाव थांलाय फैलायनि मोनसे सुबिदाया बारायगोन। आरो मोनसे खोथाखौल' बुंनो सानदों आङो जे आसाम सरकारा गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय माखासे स्किमफोर दं आरो गोदानै लानाय स्किमफोर दङ। बे स्किमा नन स्टप सोलिबाय थानांगौ, थाबथानो नाङा। माने बबेबा स्किमफ्रा लन्च जादों, बोसोरनि उनाव बन्द जादों। जों दानि गभर्नमेन्टआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जेरैथिंबो माने जि रांखान्थिनि अबस्था बेफोरखौ मेनेज खालामनानैब्लाबो दिनै आसनिफोरखौ स्टप खालामनाय जायाखै, बन्द खालामनाय जायाखै आरो बेखौ कन्टिनिउ खालामगासिनो दं। साइकेल राननाय हाबाफारियाबो बिनिनो मोनसे पार्ट।